Hello guys, welcome to back my YouTube channel. आंनि बे फिसा YouTube channel नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो ना। आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरो ना। जामायजोमोन दायो आं जोंहा दिनै माइरं गोरलैनि थैगिनो नागिरदों आरो ना। बिदिब्ला आंनि लाब लाब रगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो आं बाथौ लिरना लाग्रोनोसै आरो ना गाइसमोन। बुट सोमना दोनदो दा आं बाथौ लिरखांनानै सुखांगोन आरो ना। दायो आङो मा होनो बाथौ लिरगोनसै आरो ना। दाखालि मा होनो थुलुंसि माखासे दंमोन नालाय नै बेखिनिखौ साफा खालामजोब्बाय आरो ना। नै लामा दिहुनबाय इखो दानि जोङो हासबेन्डजों दोनैखौ गन्दो माबाना दोनबाय आरो ना। नै नङाबा दख'ना ओनसोल नांबाय थायो नालाय दा नोंथांमोना नायबाय थादो आरो ना। जोंहा आं माबायदि थोगि बावो आरो ना। नोंथांमोना दि माइरं गोरलैनि थोगिनो नागिरदों आरो ना। माबानि दा मा सावन मासनि आरो ना गाइसमोन। दे बिदिब्ला नोंथांमोन नायलांबाय थाथ'दो आं दा बाथौ लिरग्रोना लानोसै। गाइस माने एकदम बाथौआनो माने जोंहानिया अखा हानानै बोरैबा लेथ्रा जाजोबना दङ आरो ना। एकदम माने हाफोरखौ गुगा होजोबदो आरो ना अखाया। माने नैयाव थालिर बिलाइ दंमोन ना ओमफ्राय थालिर बिलाइनि दैया थारमाने गोलैनानै इखिनियाव नै इखिनिखौ माने गोथौ खालामबाय आरो ना। आंनियाव दा हा खोना होनसै आरो ना गाइसमोन नोंथांमोन माबायदि जाजोबना दङ बाथौआनो अबस्था गैया आरो ना। नै आलाय सिलाय जाजोबना दङ। लिरबाय थाब्लाबो माने आङो हा होनो सोलाबाखैमोन आरो ना। एसे आथुर जायो नालाय खामानिया ओमफ्राय आङो हा होआखैमोन नालाय दिनैसो थोगिखौ नालाय आरामसे हा होनानै लिरनोसै आङो। नै एकदम बोरैबा जाजोबथारदो आरो ना। दायो आङो लिरसिगोन आरो ना। नै बेफोरखौ साफा खालामग्रोजोबना लानि आङो। नै दाख्लै साथि लगायनाय बिदि जाजोबना थादो आरो ना। नै दाखोर जाजोबना दंमोन बेखौ आं साफा खालामबाय आरो ना। आं दायो लिरनोसै। दायो आं बाथौ लिरनो लानोसै आरो ना। आं दायो लिरग्रोना लानोसै आरो ना गाइसमोन। नै जामायजोमोन नायलांबाय था। बाथौ लिरनि लिरखांबाय आरो ना आङो लिरखांसिगोन। नै मोखांखौ एसे लिरना होनसै। आं बेफोरखौ सुना लाग्रोनोसै आरो दायो। नै बेफोरखौ सुना लाग्रोखानोसै आङो। थिंथायाव फैसा होयो आरो ना फैसा गोलोमजोब्बाय नै गाइसमोन। दै लाग्रोबाय आं। नै दै गोथार लाबोबाय आरो ना जामायजोमोन। दायो नै आं दै गोथार लाबोखाबाय। साथि लगायनो टाइम जाखाथारसिगोन बारा दिन गैला टाइम गैला। आं दायो बिबार खाहैनि आरो ना। बिबार खानि आङो दायो साथि लगायनायाव खोबग्रा थिंखौ लांनो बावदो आरो ना। आङो दा लांनोसै बावगारदों आङो थारमाने आखाइ फारसे ब्लक जादों नालाय। नै बेखौ लांनो बावगारदों आरो ना थिंखौ आङो। साथि लगायबा जेनेबा अखा हाबा दै नांजानो गिना खोबग्रा आरो ना। जामायजोमोन सोर सोरा होखो माबानि खावन मासनि माइरं गोरलैनि थोगि सोर सोरा होखो जोंहा होनोसै आरो ना। दिनैसो होनोसै जोंहा। नङाबा मालायनियाव जाद्लालायनाय जायोना जामायजोमोन। बेनिखायनो दिनै होना लानोसै आरो ना। आंना बिबारा एनै जि साफा जादोंमोन ओमफ्राय अखायानो सेस खालामजोब्बाय। हिट जादोंमोन मालाय बिबारा। आं दायो बिबार खाहैग्रोनोसै आरो ना जामायजोमोन। नायलांबाय था नोंथांमोना। बिबार खादो नै साथि लगायनो। नै माने बाथौआव गुफुर बिबारसो होनाय जायो आरो ना सालाय गैयि बिबार ओंखायनो कार्टनटा फुलखाबाय आं। सोर सोरा माबायदि होयो खोन्थाहरबानो जाबाय दे कमेन्टआव जामायजोमोन। आंनि होनायखौ नायलांबाय था। नै जाथ'बाय नांबावगौबा दायो खाबावसिगोन आरो ना। नै बेखिनि खाबाय आङो दायो थुलुंसिबो खानोसै। मार फिसा जादों न'आ लिरनानै। दिनैसो फार्स्ट टाइम स्टेन्डो ब्लग बानायदों आङो गाइसमोन जामायजोमोन। दायो थुलुंसि खानोसै। इसोर बोराइ बाथौ थुलुंसि खाबाय आरो ना आङो खाथियावनो दोनखायो थुलुंसिया। नै दायो खाखांबाय आङो थुलुंसिखौबो। ओमफ्राय दै सारनो थाखाय दायो आङो माबा दुब्लि हाग्रा बेनिफ्राय जायफ्रासि खागोन आरो ना। दै सारनो थाखाय मोनसे खाबाय ओमफ्राय दायो आङो जायफ्रासिजों दुब्लि हाग्रा खागोन आरो ना। बे हाग्रायाबो नै इयावनो दोङो जोंहानिया। नै जामायजोमोन इयावनो दोङो आरो ना। नै आं बेखौ खानोसै आरो ना। नै मा होनो मोनबाबानो जायो मोनबा। नै साला मोननै जाबाय ओमफ्राय नै मोनसेया मौखि थांना दोंहैयो। मोनथाम मोनब्रै नै बि साफासिन मोनबा जाबाय आरो ना। नै जामायजोमोन। ओमफ्राय दा आं जायफ्रासिखौ बहा मोनगोन बेखौसो नागिरनांसिगोन। जायफ्रासिया
बारा बखिनो हालायाखैना आङो फुङाव माने ओंखाम जानाय जायाखैना थगि दङ नालाय ओमफ्राय बेसेबा मेंजोब्बाय आरोना आङो जामायजोमोन गोलोमफ्रुजोब्बायबो नै ओमफ्राय एकदम हारसिं मावनाय जायोना एकदम फुंनिफ्राय हरनि बासिफोरखौबो मावजोब्बाय ओमफ्राय न'बो लिरबाय आधा मानि सिं लिरबाय थाग्रा न'खौ लिरबाय ओमफ्राय बेसेबा मेंबाय आरोना आङो दायो आं जायफ्रा सिनायनो थांसै जामायजोमोन नै जामायजोमोन नोंथांमोना जायफ्रा सिनायोना सिनाया जायफ्रा सिया नैखौनो होनो आरोना ओमफ्राय नै मोनसेया जाबाय दाबसा हाग्रा बे दाबसा हाग्राखौदो जायफ्रा सिखिदो मोनसे मोनसेबानो जायो आरोना ओमफ्राय थुलुंसि दानायसे इनिफ्राय मा होनो दुब्रि हाग्रा मोनबा आरोना ओमफ्राय इदो आं दायो इखो आवा खुन्दुंजों फानगोन आरोना जामायजोमोन माने दै सारनांगोन आंनो ओमफ्राय दा आं दायो खाना लाग्रोनोसै जामायजोमोन आं थालिर बिलाइ हाख्लायना लानो नागिरदों आरोना थालिर बिलाइयानो एसे गोजौआवसो दङ नै थालिर बिलाइया गोजौआवसो दङ माने बेलेग थालिरनिखौ होजाया नालाय आं दायो थालिरनिखौनो फिथाइ थाइदैनो थालिरा नै मा थालिर होनो इखो आं बारा मोजाङै मिथिया आरोना जामायजों नै फिथाइया बेनो आरोना मोनहांदो ओमफ्राय दा आङो थालिर बिलाइ नांगोन नालाय लाइजौलाय ओमफ्राय नै गांसेया मोजांखा आरोना नै गाहायनियानो आं खानोसै दायो इखिसो मोजां मोजां दङ आं दा मोनासुवा आरोना बारा ओमफ्राय आं दा इखौनो खानोसै आरो इसोर बोराइ बाथौ आं दा इखौ खानोसै आरोना नै गांसे खाबाय आरोना जामायजोमोन आं दायो माइरं गोरलैखौ उनना लाग्रोनोसै आरोना माने अन गुन्दै नांगौ नालाय इयाव माबायाव बाथौआव आरोना बाथौआव बिराद नियम दङ आंना जाजोबाबाबो नोंथांमोना नायलांबाय थादो मायबा जायाखैबा नोंथांमोना खोन्थाहर दे आं बारा रोंस्लाबा माने न'आव जिखौ मावनाय नुदों आं बिदिखौसो मावदो आरोना बारा रोंस्लाबाखै आङो ओमफ्राय थेवबो आङो बावसिगोन आरोना माइरं गोरलैया बाथौआव माबानि खावन मासनि होननानै गोलैबानो जागोन आरोना थारमाने आं दा उनग्रोनो लानोसै आरोना नै जोंहा माबा उलारबो गैया दिंखिबो गैया आरोना जामायजोमोन बेनि थाखायनो आङो अन्थायाव उनना लानोसै आरोना आंनि जेन्थ'खा देग्रा अन्थायावनो उननोसै आङो नावमान मोनबानो जागोन एसे गुफुर जाबानो जागोन गासैबो गेब्लेजोबलायबाबो जागोन आरोना बेयाव हुखांनोसै आरोना नैयाव हांखो लिरजानाय जाबानो जायोलै ना जामायजोमोन बाथौआव हांखो लिरबानो जेनेबा लाइजौ लाइ बहायनो खिनियाव आन्था माबा मोनबानो जायो आरोना एसे मोनबानो जायो आरोना जामायजोमोन बिराद नियम दङलै माने नियमा जाजोबाखैबो जानो हानाय दे नोंथांमोना आंनो खिन्थाहरबानो जाबाय आरोना गाइसमोन खोन्थायालासिनो थानाङा आरो जायाखैनो आंखौ रायनाङा दे आं बारा रोंस्लाबाखै आरोना ओमफ्राय नोंथांमोना जायाखैबा खोन्थाहर दे अननानै होमबाना आं नेक्स्ट बोसोरनिफ्राय बिराद मोजाङै बानायनो नाजागोन आरोना नोंथांमोना खोन्थाहरनाय बायदि बिदि आङो बुटखौ खान्थायाव सोमदोंमोन आरोना जामायजोमोन दायो आंखौ सुखांग्रोनोसै सुखांना लाखानोसै जगारा जाजोब्बाय आंनिया ओमफ्राय नै बुदा रुइनाया नै बिदि रुइबाय आरोना नै गासैबो जगारा जाजोब्बाय आंनिया बुट सुखांबानो जाबाय नै माइरं गोरलै नै बुदा जि आराम रुइदो आरोना ओमफ्राय बेयाव दा नारेंखलबो लगायसिगोन आं जामायजोमोन आंना जगारा गासैबो जाजोब्बाय आरोना माने माबाखौ फिथाइ सामथाइफोरखौ बांद्राय लाबासै आरोना जोंहा नै ओमफ्राय थालिरदो ओमफ्राय आपेल थाइनै ओमफ्राय नै इखौल'सो लाबोबाय आरोना बारा बुरजा लाबोआसै ओमफ्राय नै नालेंखर होबाय बेनिफ्राय बुट ओमफ्राय नैयो माइरं गोरलै ओमफ्राय नै अन गुन्दै ओमफ्राय बिबारफोरखौ आं नैयाव दोनदो आरोना बाल्थिङाव ओमफ्राय र' आं नोंथांमोननो बिबारखौबो खोन्थिनि नङाबा मा बिबार होदो मिथिनाय नङाना नै इ जाबाय बिबार आरोना ओमफ्राय नै जामायजोमोन थुलुंसि ओमफ्राय नोंथांमोना आं दहाय खोन्थिगोन होनदोंमोन ना नै बेखौ आवा खुन्दुंजों आङो बिबार बारसे ओमफ्रायो नैबे मा होनो दुब्रि हाग्रा ओमफ्राय जायफ्रासि थुलुंसि थानायसे आं खाना लाबाय आरोना इखौ दै सारनो थाखाय आरोना गाइसमोन जामायजोमोन आं माने इखौ दै सारनो थाखाय आरोना आरो दै सान्थि सारनो थाखाय आं इखौ खाना लाबाय आरोना मोनसे बालायस्लाय जायो नालाय आं इखौ आवा खुन्दुंजों फानबाय आरोना दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था आं दायो बावनोसै नायलांबाय था जामायजोमोन आं बाथौआव हाबैनि सिगां थारमाने आपेलखौ सिथा 10ता बानायना लानोसै आरोना माइनावनि मोनबा ओमफ्राय बाथौनि मोनबा आरोना आं गोबा फिसा हाना लाखानोसै माने नांगोन नालाय दायो बावनायाव नै नालेंखरखौबो दोननांगौमोन पासे आं दोननो खिन्थानो बावगारदों आरोना दोननाय जायासै ओमफ्राय आं आपेलखौनो होसिगोन आरोना नै मोनबा आरोना बाथौआव मोनबा ओमफ्राय इसिङाव मोनबा बिदि 10ता बानायना लानोसै आरोना आङो खैथा जाखो मोनब्रै ओमफ्राय मोनबा मोनसेनि जाबाय आरोना जामायजोमोन नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जाबाय आरोना 10ता जाबाय आं दायो इखौ माबायाव होसिगोन आरोना मोनसे लाइजौलाव माने मोनबा लारि बानायना होगोन आरोना ओमफ्राय बेफोरखौ आं दायो बिसिसिगोन मोनसे ओरैनो होजोबसिगोन आरोना दा बिसिसिगोन ओमफ्राय थालिरखौ इयाव थाइनै थाइब्रै नांगोन आरोना आं दायो जगारखौ लाखाजोब्बाय दायो जाजोब्बायानो आरोना आं दा खुलुमनोसै साथि लगायबानो जाबाय जामायजोमोन दायो आङो आखन बहायसिगोन आरोना नैबे अन गुन्दैजों इयाव लिरनोसै आरोना जामायजोमोन नोंथांमोना नायलांबाय थादो नैखिनियाव आरोना लिरनोसै आं इयाव बुट बहायनो आरोना एकदम माने बुटनि खिरखा दोननो आरोना ओरै इदि आरोना बारा जायाखैबो जानो हानाय दे जामायजोमोन बांद्राय बखि हरनाङा आरो आंखौ ओमफ्राय नैखि माबा दोननो आरोना दै दोननो
बेयाव दैखौ दोनसिगोन आरो ना जामायजोमोन ओमफ्राय सोरगिदिं ओरै होनांगौ आरो ना नैखिजा ओरै इदि होनांगौ आरो ना बिबार बायदि आरो फामे बिबार जाहाथे इयो ओमफ्राय इदि जिं जिङाव होनांगौ आरो ना आं दायो इखिजा गसंनानै हैनोसै आरो ना जामायजोमोन से फामे बिबार थायो आरो ना आं दा फामे बिबार बाखिनो रोङा आरो ना बिदिनो ओरैनो बिबार बायदि बानायना होनसै आरो ना जामायजोमोन जाबाय दे जाथ'बाय आरो ना आं दा इयाव लाइजौ लाइ बहायनोसै फार्स्टआवनो आङो बुट दोननो थाखाय आरो ना नैयाव इयाव बहायग्रोबाय ओमफ्राय एबार आङो माबा होनो बहायसिगोन आरो ना नैयाव गय फाथै होनो आरो ना इयाव गय फाथै होगोन ओमफ्राय लाइजौ लाइ बहायनाया जाना जायाखैबो नोंथांमोन आंनो खोन्थाहरदो आं जेनेबा बारा रोंबाङा नालाय नै दायो गयखौ आं इदि होयो आरो ना नै बिजौखौ इदि दोनो ओमफ्राय गयखौ खिथौखौ इदि सानजाखै दोनो आरो ना आं नै इदि दोनो ओमफ्राय इदि दोनखायो ना दोनखाया मिथिया आं माने बेलेगफोरनिखौ नायबा माने बावगारफिनबाय थायो आरो ना जामायजोमोन आं इदि दोनबाय दायो ओमफ्राय बिबारखौबो मोनबा होना लाखानोसै आरो आं मा बिबारखौबो मोनबा आरो ना इदि लारि लारि मोनबा दोननोसै ओमफ्राय माने बाथौनि बान्दोबा नालाय बिबाराबो साजायनायाबो बान्दोबा जानांगौ आरो ना जामायजोमोन थुलुंसिखौबो होना लानोसै आरो ना आं गांसे गासैयावबो दा गांसे होजोब्बाय आङो ओमफ्राय आङो दहायदि आपेल बानायदोंमोन नै मोनबा बे आपेलखौबो मोनबा होनसै आरो ना मोनबा लारि लारि बहायनांगौ आरो ना जाबाय दायो बुट माइरं गोलैफानाय होनांगौ आरो ना इयो लारि लारि दोनलायबाबो जायो आरो ना लायस्लायबाबो दायो नै थालिर आरो ना जामायजोमोन थालिरखौ इदि दोनो ना इदि दोनो आं मिथिया आं जायखिजाया आं इदि दोनगोन आरो ना आं दायो थाइनै खाग्रा लानोसै माइसिगोरा थाइनै माने आङो इखौ दा इयाव थाइनै ओमफ्राय इसिङाव थाइनै नांगौ आरो ना थाइब्रै खानाय जायो आरो ना गासै दा इखौ आङो बुट सायाव दोनसिगोन आरो ना जामायजों माने फिसासो लाना फैदो गिदिर नङा नै इयाव दोननोसै आं बुट सायाव दोनबाय नै दोनबाय आरो ना नै थाइनैखौ लाखिदोंमोन ना आं बे थाइनैखौ धुप थुनो थाखाय नै जिं जिङाव बिदि होसिगोन आरो ना जामायजोमोन नै नायदो आंना दा बहायनाया जाजोब्बाय दायो आङो साथिखौल' लगायनोसै लगायनानै ओमफ्राय माबा धुप सावनानै थारमाने गासैखौबो माबासिगोन आरो ना आङो दैबो फोथारनो जाबाय आं दै फोथारथ'वाखै साथि लगायखांबासो दै फोथारनो हायो आरो ना जामायजोमोन नै आं दायो नै साथि लगायग्रोनोसै आरो ना थावखौ एसे बुरजा खाना दोननोसै आं सानजौफुआलागै जोंनाय बायदि साथिया गोदोरखा नालाय गोबावजों थागोन आरो ना मेंगुलायो जामायजोमोन एकदम बाथौनि नियमा बिराद बुरजा आंनिया मायबा थालांबावदोंबोसो जानो हानाय आं बारा मोजाङै रोङा नालाय मिथिलायलाङा दा नै आसिखौबो सोमब्रनो मोना बिजौखौल' ओरै नावमान फिसिना लाना फैनानै बिदिनो सेबसिगोन आरो ना नै ओरै सेबबाय आं दायो थाव लगायबाय आरो ना नै ओमफ्राय सिरबोबाय बाथौ दायो साथिया नांबाय आरो ना नै थुलुंसि आरो बिबार होना लाबाय आरो ना नैयाव दायो आंखौ दोनहरनोसै दोनहरबाय आरो ना दायो धुप सावनोसै आं साथि लगायनायानो एसेबां पेल बखिनानै लगायो नामा बिदि दा सान्दाया जामायजोमोन थारमाने आङो आंनि रोंनायखिनिखौ खोन्थिदो आरो ना नोंथांमोननो ओमफ्राय आंना जायोना जाया नोंथांमोना खोन्थिहरदो दायो इयाव मोनथाम थुसिगोन आरो आंना थालिराव नै ओरै हा नांजासे थुबा मोजां जायो आरो ना होमबाना थालिरा बेलथाया आरो ना जामायजोमोन इखिजानिखौबो सुना होनसै आं जामायजोमोन दायो आङो खुलुमनोसै आरो ना नोंथांमोन माने आं खुलुमनायखौ खोन्थिबाय थाला आं बोर बिनायखौ नोंथांमोननो खोन्थिबाय थाला आरो ना आं गासैबो एखे बोरखौनो बिखायो आं दा जेनेबा खुलुमनोसै आरो ना नोंथांमोन दसे थाथ'लायदो बाथौआव थारमाने बिराद माबा मा होनो बेखौ माबा थायो आरो ना नियम थायो आरो ना जामायजोमोन एकदम नियमखौ माने फालिजोबनो हायाखैबाबो आङो जेनेबा होबाय आरो ना माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना खोन्थिहरबानो जाबाय आरो ना आंखौ माने जायाखै तायाखै होननानै जेनेबा रागा जोंना थानाङा आरो ना थारमाने ओमफ्राय आंखौ माने खोन्थाहरो आरो ना जायाखैबा जामायजोमोन दे बिदिब्ला आं दायो साथि थोगिखौ बोखांग्रोनोसै आरो ना गासैबो जाजोब्बाय आरो ना नै जामायजोमोन थारमाने रोङाबाबो आं एसे एनै बाहाय ओजों न'आवसो आरो ना न'आव मामोननिखौ खुलुमनायखौ नुनानैसो थारमाने आङो बहायबाय आरो ना इयावथ' आंखौ रावबो सिखायाखै आरो ना ओमफ्राय आं दायो थोगिखौ बोखांखानोसै आरो ना दसे थाथ'नानै आं थोगि बोखांखानोसै आरो ना जामायजोमोन ओमफ्राय जाबाय आरो आंना दिनैनिफ्राय माइरं गोरलै बावनाया कमप्लिट माने बेलेगनियावबो थोगि मोनजासिगोन आरो आंना बावखांबाय नालाय नै आङो दा थोगि बोखांखांबाथाय संनाय खावनायनियाव लाहार फाहार खालामनायसै आरो ना
जामायजों फार्स्टआवनो आं गाइखेर सा लोंग्रोगोन गाइखेर साजों सिंग्रा जागोन इनिफ्राय बिनि उनावसो आङो ओंखाम ओंख्रि संनो माबा खालामगोन आरोना बाबाया थारमाने अनला देना दोनखाबाय आं दायो संनोल'सो नांगौ आरोना आङो इसिङावबो लगायखांबाय आरोना जामायजों मोननै इसिङावबो लगायखांबाय आङो नै इसिङानो जोंहानिया माने गोदान बानायनांसिगोन माने ना गाज्रि जाजोब्बाय आरोना गोसोम गोसोम जाजोब्बाय नै लगायखांबाय आङो इसिङावबो एखे आखनखौनो बहायदो आरोना आङो जामायजोमोन जायाखैबा नोंथांमोना आंनो खिन्थाहरबानो जाबाय नै आंनि बिदिनो बावदो आरोना नै एकदम जायाखैबा खिन्थाहरदो जामायजोमोन सिरि सिरि थानानै आंखौ गाज्रि दा सान आरोना रोङाबो मुङाबो बिदिनो नाङा आरोना आं जायखिजाया इसोर आफा इसोराथ' आंखौ निमाहा होखागोन आरोना जायाखैब्लाबो आं आफा इसोर बोराइ बाथौनियाव निमाहा बिखाबाय आरोना नै जामायजोमोन आंहा गाइखेर साया फुदुंबायानो नै मार कालार जाखागोन आराम बेसेबा गोथाव गाइखेरानो बेसेबा गथाखा आरामथार दै थोबसेबो जाखोमोन आरोना गाइखेराव बायना लाबोबा जोंहा ओमफ्राय दा मार गथा जागोन आरोना मार कालार साफा ओंखारहांबायानो दासो साफा दोननायावनो नै दहाय मोसौ गाइखेरनि मोसौ फिसा जादों आरोना जोंहा ओमफ्राय नै फिमु आरोना इयो जामायजोमोन आं जाना खोन्थिनो र' एसे आयौ माथो गुदुंथार र' आं जाना खोन्थिनि फिमु सोयो फिमु मोसौनि गाइखेर फिमु नै फिमु आरोना जामायजोमोन आं जानोसै नै फिमु मोसौ फिमु मा गोथाव आं फिमु जाफेरामोन दिनैसो फार्स्ट जादों आरोना जाबाय आं गोदैथार जादों बेसेबा गोथावखा सिनि बुरजाथार होदो खोनाया गाइखेर सेन दाबो मोनला आंनिया मोसौ फिमुसो जागौलायबाय आं दिनै मोसौ फिसाबो जादों आरोना नै साया जि साफा जादों इटाव सा लाबोदों आं नोंसोरनो ओमफ्राय नै सिंग्रा सिथासेया नोंनि दे राननोसैब्रा साखो लाग्रोदो नै लाबाय बेनो लाबोदो आरोना आङो सिंग्राखौ नै बेयो गाइखेर लायना फैदो इयो तिलियालाय काप खावदैसा नै जानि आंनि नै साहा लोंबाय इसोरो लाबाय अबे तिलियालाय तिलियालाय अबे सायालाय दे होमबा आं बुद लायनो र' सिंग्रा फिसा सिथासे फैदों नै जागासिनो नै गाइखेर लायना फैदोंमोन ना नै बेयावसोआ आं दा माबानि र' बुद होफायनोसै आं इसोरनो दायो आं दायो बाबामोननो बुद हैनायदो आरोना नै जामायजोमोन आं ड्रेसखौ चेन्ज खालामबाय आरोना नै साथि लगायनायनिखौ ओमफ्राय दायो आं नै बाबामोननो बुद हैनो नागिरदों आरोना ओइ खामसालि मोनसेयाव आरोना बुद हैग्रोनोसै आं दायो बाबाखौ आं बुद लाबबायानो बुद जाग्राफोरा नेगासिनो आरोना नै गाइसमोन आंहाबो नै आंनि बिबनांनो सिथासे होबाय नालाय सिंग्राया आंनिया खावसेल' जाबाय आरोना नै ओमफ्राय बुद थालिर ओमफ्रायो गाइखेर साहा नै स्पेसियेल साहा आरोना जामायजोमोन डेन्जार गथा गाइखेरनि साहा काबाबो बायलासो आंनिया नै सिथासे बायनाय आं इयावनो लोंसै आरोना जामायजोमोन नै गोथाव यामि नै आपेल ओमफ्राय सिंग्रा सिथासे आं बिबनांनो सिथासे होबाय ओमफ्राय थालिराबो जेवजासोमोन बोखानाय आं बेखौनो जानोसै माबाफोर जायो नामा मिथिला आरोना जानोसै आं गाइखेर साहा स्पेसियेल साहा लोंसै नै यामि जि गोथाव जाखादों सिंग्रा खनसे जाना खोन्थिनोसै नोंथांमोननो लुगैनाङा दे नै थालिरानो आरोना आं थालिरखौ दा जासिगोन आरोना नोंथांमोन नायलांबाय थादो आलुजों अनला संसै आंहा नै जामायजोमोन आलुखौ थाव एसे होनानै एवफ्रामना लाबाय ओरैनो एसे माने नावमान एवफ्रामना लाबाय आरोना रुनाय बायदि जायो बायदि ओमफ्राय नै अना बुरजाथार देरना दोनफ्लांबाय आंबो नै दायो खला साफ्रि फिथा सावना जानांसिगोन अनलाखौ नावमानल' संगोन आं साराय फिसायाव नै साथामनिल' जामायजोमोन फुंनिफ्राय ओंखाम जायाखै नालाय थोगि होनो गोनांखाय बेसेबा दुरबल लोरहां जालायबाय आरोना ओमफ्राय दा जेन मेनटेन गरमबो लाबो नै दायो मोनबाय आरोना ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय आंनिया दायो नै आङो मैदुफुल बिबार एवदो आरोना एवखांबानो जानोसै ओंखाम एकदम मोनबाय आरोना नै बन्द' खालामसै आङो मैदुफुल बिबाराबो मोनबाय इनिफ्राय नै अनलाया आंनिया अनलाजों आलु गोजा नै जेबो गैया आरोना जामायजोमोन दिनै मंगलबार आरो थोगिबो दैनि सायाव अनला खारै गोजा संबाय आरोना नै आलु होनानै बेनिफ्राय आलु होनानै संबाय ओमफ्राय नै इयो मैदुफुल बिबार जानोसै आरामनो जोंहा जामायजोमोन ओंखाम जानोसै आंहा नै माबा ओंखामा आसु माइरंनि आरोना आसु माइरंनि ओंखाम आसु ओंखाम ओमफ्राय बुदिसे लाबाय ओमफ्राय नै मैदुफुल एवनाय लाबाय जानोसै आं मार ओंखाम उखैबाय आरोना बेसेबां ओंखाम उखैबाय आयौ फुंनिफ्रायनो जायाखै नालाय उखैबाय नै आसु माइरंनि ओंखाम बुट ओमफ्रायो मैदुफुल बिबार बानलु एवनाय ओमफ्राय नै ओंख्रि दङ आरोना नै ओंख्रिया नै अनलाजों आलु दायो आं ओंखामाव लानोसै ओमफ्राय दायो ओंख्रिखौ इयाव लानोसै आरोना ओंखाम सायाव लाखानोसै आं जानोसै जि उखैबाय आंखौ आयौ नै जामायजोमोन जि ओंखाम उखैबाय आंखौ आयौ
मा ओंखाम गुदुं माने आं फुङाव जाहैनाया थोगिया गोनांमोन ओमफ्राय जि एवखैदों गुदुंदां खामरलायदो बेथो मा गोसा जाखानोसै आं मा गोखादो अनला ओंख्रिदो आलु मा गोसा जाखादों ओमफ्राय मैदुफुल बिबार एवनाय बानलु एवनायनो गाइसमोन ओंखाम जानायखौ बारा खोन्थिबाय थाला आरोना जामायजोमोन लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट ब्लगाव दायो आङो आंनि लाब्रा ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन टाटा